नैबे जोंनि ट्रेनिं सेन्टारा माबायदि देखायगासिनो नाय बिराद मोजां आं बिल्डिं सायाव दङ बरिया जायगाया साफा नायनो मोजां बेयावबो सिरि दङ बेनो जाजोबो गासै ट्रेनिंफोरा ओइजाबो जाजोबो टटेलि ट्रेनिं बे जाबाय रङिया ट्रेनिं सेन्टार रङिया NFR नि रेलवेनि बिराद मोजां जायगाया साफा आइया मा दङ नाय दंफां लाइफां लाइब्रेरि बिराद मोजां जायगा साफायै गाहायावबो दङ दे माखासे ओरैनो देखायबाय नोंथांमोननो देखायनो गोसो जानानै ओरैनोलाय मोजां नांदो जायगाखौ बेनिखायनो देखायबाय बिराद मोजां साफा वाव ससेल' दै ओरैनो टाइम पास भिडिअ लाबोखानाय जायाखै